बेयाव थाङो बर'नि माने आबोनो कायसा कक्सिल जागा जे बर' गोबां क्लामा बैसे मान थैनो माया कन्स्टिट्यूशन राइट नि थांना मोसौ आबोन तिलेनि बबा हायवान समाव पहले ना हामबाय कक थुंनाय रगनो बेलाय बेलाय खाय साना मुसुंगो तिनि पातालि स्टेटमेंट जे रोमानि अ जागागो बसावो दिल्ली थांगै हाइके माया के कन्स्टिट्यूशन बिसिंते माननाय इनका आं अ जागा बरंनो साना मुसुंगो कन्स्टिट्यूशन जोंनो सानानि अधिकार दं किन्तु बाहायके माननाय अ प्रसेस अब हाइके नों जुदि आन्दोलननि बिसिंते जुदि नायमे आंखाय कुनु दिन माया अब स्राय न जों सायमानो आबोनि बागै बिनि स्टेटमेंट बो जों कायसा नुखा माने बस हामानिया बिनि पार्टीनि बरक बो साका जे पाताल कयनानो तामिहिना सुप्रीम कोर्ट नि अर्डर बाय चीफ मिनिस्टर चानाय विभिन्न कक सामानि बो जों नुगै मानो किन्तु एक्चुअली सुप्रीम कोर्ट नि अर्डर बाय जों आनि जिनि जीवन कुनु दिन फ जों नुगैबो मायाखौ बाहायके जानि सुप्रीम कोर्ट नि अर्डर बाय चीफ मिनिस्टर रक माननायनि बस साइ दङ बस जों सायमिया ओंखाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड माननानि एकताय लामा अबंखा जों जति थानचा ख्लायै जों जदि चिनि खरां कतर ख्लाय जों जदि हा कतर जों जदि सुगै रमा खांखाय बिल पास अंमानि बिसिंतिसे अब मानो हुनि जों सायमानो अबबो कन्स्टिट्यूशन नि बिसिंति न माननाय अब नरकबो सायमानो जतबो सायमानो बरक न जदि क्लियरिफिकेशन रइमे आंखाय कक्ता साथों अब सांनायो क्लियरिफिकेशन रदि बाहायके माननाय तिनियो बसावो एनआरसी नि केस बा सीए नि केस ओंखाय चिनि बुबाग्रा तो अलरेडी सीए फंदी एनआरसी फंदी बो केस रजाक एवं केस न थंगै तंगो अबनि बागै नो डाउट बुबाग्रा अकंग न सायाफानो सुप्रीम कोर्ट अब जे केस रोमानि अब तो चलिनाय बिले जों नायो चिनि अ हागो त्रिपुरा सारंनि थांनानि बागै लामा कायसा अबंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड बा जों तिनियो जों जदि चिनि हा जों जदि कमाय थांखांखाय चिनि बरक दफा कमाय थांनाय आबनि बागै चिनि बरक दफा न आं साना मुसुंगो जों ताबो साइ दङ जों पलिटिकल थंनानि फाया ब तिनि पलिटिकल तिनि गुसना रो नरबो नुखाना आं साना मुसुंगो बनबो साना मुसुंगो जों ताबो पलिटिकल थंनानि जराया नों पलिटिकल पार्टी ताख्लायदि जों फायदि थानसा लामा थांनाय सल्युशननि लामा थांनाय चिनि बरक दफा जदि थानसा अंगै जों जदि चिनि मानथायनो जों जदि सानलायखांखाय अबश्य जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड माननाय आं खाख्लायो आबनि बागै आं साना मुसुंगो चिनि त्रिपुराबासिनो हिंदी चिनि बरक बुकुं बाराना हिंदी अकंनो साना मुसुंगो जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड नाना हंखाय जों थानसानि लामा मा तंनाय अब माननांखाय बुबाग्रानि बिसिंत माननाय कारण जों नुगै मानखा दिल्ली हा कतार थाङै दिनै आम आदमी पार्टी हिंदी विभिन्न पार्टीनि जे एमपी तंनाय बरक सापोर्ट खालायबायका अब कायसा हिस्टोरिकल उङै मानु आबनि बागै तेसा आं साना मुसुंगो चिनि त्रिपुरा हानि एमपी जे तंनाय चिनि रेबुतिबो जदि फाय अर मानजाखांखाय तेबो चिनि तंथकामु किन्तु ब फायमेया फानो आं खाख्लायो बबो अर तङै फानो बबो सापोर्ट खालायनाय हयतोबा पलिटिकलनि कारण बा सायमिया फ्यूचाराव बबो सानाय होना खाख्लायो बबो साथों जे त्रिपुरा बसानि थांनानि बागै ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ चिनि हा नांगौ चिनि दफा नांगौ चिनि थानसा नांगौ अब जुदि चिनि सारा त्रिपुराबासि जुदि वान सगै मानखांखाय जों माननाय बुबाग्रा अबनि बागै ना सावो वन लास्ट फाइट जों नायनाय ओ वन लास्ट फाइट अंका 2023 नि सेकांगो न जों थानसाङै वन लास्ट फाइट खालायै जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड माननाय जतन हामबाय आजा ताका सुमु आने दङ जगा पाताल किनो जगा सावो आईपीएफ तो नोंखो मेप दङ त्रिपुरा मथानि बर मेप त्रिपुरा मथानि बारा बसङ कक्टमा सुङरो ननो सायमानाय मेप बाहायके फुंनाय बाहायके फुंग दिफ्रानो सुंनि स मेप हन्दा ग्रेटर त्रिपुरालेण्ड सामाने मेप बम हाय नै बस सुमु कायसा दङ न खालायमा खाना आमनो आमनो तै किसा बेलायके हामबाय चिनि मेप जों रना नाया जे जागो चिनि त्रिपुरा सा तंनाय अबनो मेप सुजाको जे जागो चिनि त्रिपुरा सा बुकुं बारा तंनाय कायसा नक फानांथुं अ जागांखाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड सगैना अबनो मेप चिनि अबसां साना मुसुंगो आनि सुमुं तंनाय दाबो क कासावि दङ टिपिएफ नि अजमा